हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों नेम रोन बर', डिस्ट्रिक्ट चिरां, भिलेज काथुरिबारि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। थुदो बिदिब्ला बिथां हरनाय शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। गोजोन गैया बे आंनि जिउआ, नोंखौल' साननानै गाबबाय बायसै आं सना। माबोरै बावनो आं नोंखौ सना, बावनो सानब्लाबो बांसिनसो गोसोखाङो आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो, नों मानो बुजिया सना। थांबाय नों सना आंखौ गारना, अराय हारसिं खालामना गालांबाय नों आंखौ। थेवबो सना आं नोंखौ बावनो हानाय नङा। सानैजों लानाय समायखौ नों सिफायलांबाय सना। थांदो सना नों थांदो, नोंनि खुसिया जेराव नों खुसियाव थाब्लानो जाबाय। आंखौ मोजां मोनाब्लाबो आंखौ दाबाव सना, आंखौ दाबाव।